गेट टुगेदार बे अल बड' साइन आर्टिस्ट बे प्रग्रामाव फैनानै जोबोद मोजां मोनदों मानोना गोदान गोजाम गासिबो आर्टिस्टफोरखौनो लोगो मोननो हादों। बिथांमोननिसिम जोंनि बरायनायखौ आजावनायनि थाखाय गोलाव सम लकडाउन जानानै थानायनि उनावहाय जोंनि महरगिरि बिथांमोना खनसेबो ज' जानो हायाखैमोन। ओंखायनो गोलाव समनि दिनावहाय जोङो सालबारि जिल्ला बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि बानजायनायाव दिनै फथा दैलाम नैबे पिकनिक स्पट दावथारा दा बेवहाय बानजायनाय जादों। थारैनो बे हाबाफारिखौ बानजायनो मोननानै जोबोद गोग्गानाय मोनदों। जेरै जोंनि महरगिरि बिथांमोना गोलाव समनि उनावहाय जों बयबो दिनै ज' जानो हादों। ज' जानायनि गेजेरजों इयुन समावहाय जों महरगिरिफोरा माबोरैजाय जौगालांगोन, जोंनि हारिनि हारिमुखौ बोरै फेहेरगोन, गोजौआव दिखांलांनो हागोन, बेफोर गासै बिथिंखौ नायनानै जों दिनै सावरायनाय जागोन। आरो महरगिरिफ्रा माबोरैहाय थांना थानायनि बेबस्थाखौ खालामनानै लानो हागोन, दा बेफोरनि सायावनो जों दिनै एसे सावरायनाय जागोन। जायखिजाया हाबाफारिखौ खुंनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। आरो जाय महरगिरिफ्रा जोंनि हारिमु आरो गावखौनो गाव बेसेन होनानै बेवहाय नुजाथिफैनो हाबाय, बिथांमोननिसिम साबायखर बावहरगोन। जायफ्रा नुजाथिफैनो हायाखै बिथांमोननिसिमबो साबायखर बावहरगोन। जाहाथे जोङो बर' साफा महरगिरि हिसाबै बयबो नैबे बिबानखौ बानस'नो हायो जे जोंनि हारिनि हारिमुखौ जेरैखि जाया जोङो गोजौआव दिखांनो नाजानो नांगोन। बे हाबाफारियाव बेसेबांसो थान्दैफोर बाहागो लागोन? बेवहाय गासै महरगिरिफोरा 300निख्रुइ बांसिन महरगिरिफ्रा बेवहाय बाहागो लाफैगोन। दासिमहालागै दंबावो गोजाननिया मोनफैजोबाखै, दान्दिसे उनाव मोनफैगोन निस्सय। दा मोनफैनायनि उनावनो जों दिनैनि गुबै हाबाफारिसिम दावगालांनो थाखाय थियारि जाबाय। बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय जुदि बिटिआरआव इउपिपिएल सरकार फैयोब्ला आर्टिस्टफोरनि थाखाय थांना थानायनि राहा लामा खालामनो हागोन होनना बुंनाय जादोंमोन। सरकारा नोंथांमोना फैबाय बे समाव थांना थानायनि माबा मोनसे राहा लामा होगोन नामा आर्टिस्टफोरनि थाखाय? जायखिजाया महरगिरि हिसाबैसो आं बुंगोन, जोङो बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशननिफ्राय जिथु गोदान जि माने बिटिसि सरकार, बे बिटिसि सरकारनि मानगोनांसिन बिथां प्रमद बर' सारजों सारनि खाथियाव थांनानै जों गांसे मेम'रेन्डाम होदों। बेवहाय माखासे माने जोंनि महरगिरिफोरनि माखासे डिमान्ड दङ। बिथाङा खोथा होदों बेफोर हाबाफारिखौ उननि समफ्राव जोङो गासिखौबो मावफुंलांनो नाजागोन होननानै बिथांमोना खोथा होदों। निश्चित भाबै जों बेखौनो मिजिंथियो जे उननि समावहाय नैबे बिटिसि सरकारनि गेजेरजों जों महरगिरिफ्रा थांनानै थानायनि राहा एबा जोंनि हारिनि हारिमुखौ गोजौआव लांनो नाजानायनि जि माने थांखि, बे थांखिखौ निश्चय जाफुंहोनो हागोन बे गोदान बिटिसि सरकारनि गेजेरजों। बेखौनो आसा खालामबाय। दा बेखायनो बियो जुदि कुवालिटि गोनां जायोब्ला, गोजोन होनो हायोब्ला, मोजां जायोब्ला, बेखौ जोङो गासै कमिउनिटि मानसियानो एड्रेसखौल' सोंदो बेवहाय फैनानै माने जोबोद गोजोननाय मोनदों। अल बड' आर्टिस्ट गेट टुगेदार बेयो जोंनि जायगायावनो जानायलाय आरो गोबां माने गोबां जिल्लानिफ्रायबो नुजाथिफैनो हादों। बेवहाय गासैखौबो जयै लोगो मोननानै माने मोजां मोनदों आरो। दानि जाखांफुनाय मेथाइ खनगिरि आरो मोसागिरि फंबाय बिनानावमोनखौ आं बेखिनिखौनो बुंनो सानो। दाथ' जोबोद डेभेलप जाबाय जोंनि बर' आर्टिस्ट एस'सिएशनाबो, जेनेबा जौगानायनि सायाव जौगागासिनो दङ। बेखायनो माने आं बेखिनिखौल' बुंनो लुबैयो आरो जाखांफुनाय मेथाइ खनगिरि आरो मोसागिरि फंबाय बिनानावमोनखौ
जाहाथे गाव गावनि रोंगौथिखौ दिन्थिनानै माबा मोनसे जेनेबा लाइफखौ दालांनो हायो बेखौनो आं लुबैयो। नोंथाङा दा बावै जायखिजाया माबा मोनसे फिल्मफोर नोंथाङा बानायनो थाखाय शुटिं सोलिबाय दं नामा नोंथांनि माबाफोर? ओरैनोथ' दा शुटिं गैया माने मोनसे जाखांबाय आरो शुटिंआ ओमफ्राय दायो रिलिज होथ'वाखै पंकज लाहारि आदानि डिरेक्सनावमोन फिल्मनि मुङा बिसम्बि फिल्ममोन दायो शुटिंआ माने जोबखाबाय आरो ओरैनो रिलिज जायाखै आरो जाथ'वाखै बाखि गुबुन जेबो गैथ'वा। गासिबनिसिमबो खुलुमनाय बावहरबाय दिनैनि गेट टुगेदार बे अल बड' साइन आर्टिस्ट बे प्रग्रामाव फैनानै जोबोद मोजां मोनदों मानोना गोदान गोजाम गासिबो आर्टिस्टफोरखौनो लोगो मोननो हादों आरोना बेवहाय औ आसा खालामो जाहाथे बे जोंनि गेट टुगेदार अल बड' साइन आर्टिस्टनि प्रग्रामा मोजाङै मोजां स्टार्ट जानानै मोजाङै मोजां जोबनानै थाङो बेखौनो। बिथांमोननिसिम बेखौनो फोरमायहरनो सानदों दि जाहाथे बिथांमोना दाब दाब जायगानिफ्राय फैनानै मोजाङै मोजां गाव गावनि खामानिफोरखौ जाहाथे मावफुंलाङो आरोना साक्सेस खालामलाङो जाय जा खामानियाव फैदों बेखौनो। बिथांमोननिसिम जोंनि बरायनायखौ आजावनायनि थाखाय